हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। अंगनाबादि सेन्टार्स गायसननो नागिरदों गोदानै लोगोफोर बेनो जाबाय 1000 एबा 1000 सेन्टार्स गायसनसिगोन आरो जेब्ला गायसनगोन नोंथांमोना साख्रियाव एप्लाइ खालामनो हासिगोन। दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगांनिफ्रायनो जे अंगनाबादिनि साख्रि ओंखाराखै नामा होननानै दा फाइनालि ओंखारमारसिगोन लोगोफोर बे डिक्लेयार जाखाबाय जे 1000 सेन्टार्स गोदानै लुफुंसिगोन एबा गायसनफिनसिगोन। दा बेखौ गायसननाय लोगो लोगोनो नोंथांमोना साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा 8 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय 10 पास 12 पास गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आइजोफोरा। बेनिफ्राय दङ पस्टआ जागोन सुपारभाइजार, बेनिफ्राय अंगनाबादि वार्कार आरो हेड दङ। नोंथांमोना बेफोरबादि पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो। बेनिफ्राय चेनेलाव जायफोर गोदानै फैदोंमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आपडेट मोनबाय थानो। दा बेनिफ्राय जों नायनोसै बे आपडेटखौ सोर होदों। नै लोगोफोर बेखौ टुइटाराव होदों, टुइट खालामदों, रिटुइट खालामदों अजन्ता नियक फाइनान्स मिनिस्टारा। जे लोगोफोर बेखौ सेंसन खालामखाबाय रांखौ, बेनो जाबाय 13 कौटि रां सेंसन खालामबाय बे अंगनाबादि सेन्टारखौ मोजाङै मोजां लुफुंनो थाखाय आरो बुंदों 1000 अंगनाबादि सेन्टार्सखौ मोजाङै मोजां लुफुंसिगोन एबा सेटिं आप खालामसिगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना रेडि जाखादो। जायफोर नोंथांमोना अंगनाबादि सेन्टार्सआव नोंथांमोना मावनो गोसो दङ नोंथांमोना रेडि जादो, गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ थिक खालामना लाखाजोबदो। बेनिखायनो लोगोफोर आसाम बाजेटआव बेखौ सोखाबाय एबा मेनसन खालामखाबाय 13 कौटि रांखौ अंगनाबादियाव बाहायसिगोन होननानै। बेनिखायनो 1000 सेन्टार्सखौ गायसनसिगोन आरो बेखौ गायसननाय लोगो लोगोनो वार्कार्स लागोन नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोना साख्रियाव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनोबा बिनि अफिसियेल वेबसाइटआ नोंथांमोना ससियेल वेलफेयारनि वेबसाइटआव फैनांगोन। दा नै लोगोफोर बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ ससियेल वेलफेयार। नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला बेयावनो नोंथांमोना गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेयाव दङ नै माखासे गाइडलाइन्स दंखायो अंगनाबादि सेन्टार्सनि। दा बेयाव मा नांगौ नोंथांमोना उनाव मोनलांगोन। बेनिफ्राय लोगोफोर जेब्ला साख्रि ओंखारगोन अब्ला बेयावनो गासैबो एप्लाइआ जागोन। थ' बेनिखायनो नोंथांमोना वेबसाइटआव भिजिट खालामबाय थाबानो जाबाय आरो आं भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होदों, नोंथांमोना बेयावबो नायबाय थानो हागोन। दा बेनोसै लोगोफोर, जेब्ला सेन्टार्सखौ गायसनगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। बेनिफ्राय गोदान सेन्टार्स गायसनगोन नालाय। दा बेयाव नोंथांमोना जेब्ला गायसनगोन अब्लानो साख्रि ओंखारसिगोन आरो नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हासिगोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट्स खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो।